हेलो लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खनसेबो बरायहरनाय जासिहरनाय थाबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आं नै दा बारि एवनाय नायगासिनो आङो नोंसोरनो नै आं एसे देखायनोसै एवगासिनो माने बारिया जा हाग्रा दुबायमोन नालाय ओमफ्राय दा दिनैसो एवनो होनो हाबाय फिथाइ सामथाइफ्रानो थायासै गयाबो थायासै बिफां नै हाग्रानि थाखायनो थायासै जि मोनजायोमोन गोथावथारमोन आं हाग्रा गुदुं मोना ओंखायनो सिबना रज'लायबाय खिलियो हाग्रा गुदुंमोन नालाय हाग्रानि गय थाइलिनि गय जाहैबाय आरो ना नैबे थाइलिनि नैबे गय असिगोन जामालाय गय असि बायदि नुखायो खिन्थु थाइलिनिसो बियो गया जोंहा गय थाइलिनि सुपारिखौ आं जागौमोनलै गया थाइनै गोजा गोजा होनलायनाय नामा मा मोनाखै आरो जौ बिदैजों स्राय देनानै सोला सोला लोंजागौमोन ना सरि जोंनि बायदि 5,000 6,000 नङा माइ हादों नै मा नाम होनोमोनलाय फरमेला ना मा होनोमोनलाय गावदाङा माइ हादों सोलोंदों मालाय हानोबो रोंगारबावोसो माइखौबा गायनो रोंगोन ना रोङाथाय आदैयाव लुवार मासे मानखो जाबा हामथारगौहां माइ बजाया मैया बानानै रोगादों जोङो बे माइ बजाखौ नै बेजों आंजों देन्जार बोलो दङ गोथां बानलु बिफाङा गाज्रि खालामबाय जाजाग्रा बिदि रज'नो जाजाग्राजों फुलजों फिथाइजों रज'नो दा रज'नो दिनै फार्स्ट टाइम माइ हाबाय आं
不是的，哎，不是，不把它不干嘛？哎，不，我们在后面等我，你把拿来看看来。你喝点香。上आंबो जाफानोसै गोथावनो गोखैना सान्दुं गोसाखाय जानो गिदिरथार सोर सोर जायो बेखौ थाइबा जागोन ibu मोननाया गोदोलाय होनबा मासेनो नै आधा फवा जागोनदां ना फसे आधा फवा एसेल' सुदो मानसिया होफानोसै एसे थोआ नालाय नों सुनानै लाबोदो आं पियास साहैजोबनोसै मिथिबाय